लोगोफोर फुखांबाय नै मोनबाय ओरैबायदि थायो हा सिङाव थाराय बेखौ गाबोन माला सुगोन माला सुनानै मोसौनो गानहोगोन आरो न' मुदा मुदा आलायना दोनगोन गोदो गोदायनि नेम खासिगोन बिसोरो थाराय लाव आरो दा दिग्लिलिटि नांसिगोन जोंनो स' जों थांसिगोन दा नायलांबाय था नोंथांमोना आरो चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो बेल आइकनखौबो थुनानै हो स' लोगोफोर आंनि गोदान भिडिअ इउटुब आपल'ड खालामनायखौ नायनोबा नोंथांमोना